हेलौ लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोनखौ आंनि बिदैमारि इउटुब चेनेलाव फिन आरो खेबसेबाव बरायनानै लाग्रोलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंसोरनि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोर भिडिअखौ लाइक होनो दाबाव। लोगोफोर आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। जों दा दंफैयो लोगोफोर मैदेरजों न' गाफायलांजानायनि न'आव। दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर, थांनाय हरनि 3टा टाइमाव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै सासे गोरिब न'खरनि न'खौ सिफायलांदों आरोना लोगोफोर। बेसारा हाजिरा मुजिरा मावनानैसो जायो लोगोफोर। उन्दुग्राजोंनो नांजाबनायमोन ओंखाम संग्राया। बे ओंखाम संग्राखौ सिफायलांबाय लोगोफोर। उन्दुग्राखौ सिफायासै आरो एसेल' नाब्र'दों लोगोफोर। मिथिनाय बादिब्ला मानसिफोरा खुनुरुखुम खारग'नानै न' खाथिनि न'आव थाहैनो हादों। 2 हिनजावसा गथ'फोर दङ बिसोरहा, उन्दै उन्दै, आरो बिसोरखौ जों न'आव लोगो मोनफैयासै, स्कुलाव थांबायनो। फैदोंना मादै मिन्थिया, न' बोफायबाय दाना बोफायनानै खारथारलांबाय गाबख्रावनानै जोंनाव। ओमफ्राय नोंसिनाव थाहैदों? जोंनाव थाहैजोब्बाय। ओमफ्राय बिबैया, जोंनि बिबै थिं दामामोनबाथ' माबाबावगोन लांदां जाबाय। बे न' सिफायग्राखौ आं थिं दामहरबाय थाबाय। जोंना बिबैया थिं दामबाय सिखारनानै। ओमफ्राय नाथुरबो दामफाहैबाय। गावस्रा दामनो रोङासै, नाथुरजों बावबाय बिसोर। आंबा दुफुं सिखारनानै नानिखौ बामनानै सिलायावसो थाफैबावो। बानोबो रोंबावाखै, बेसेबांबा गोबाव बानो रोंबावदों। माबेसेमोन मैदेरा? मालायबा माबेसे नुथायाखै? लोगोफोर, जों जायनाखि न' सिफायलांजानाय बिसोरखौ लोगो मोनफैयासै, न' मालिकखौ आरो गथ'फोरखौबो लोगो मोनफैयासै जोङो। मानोना स्कुलाव थांबायनो गथ'फोरा आरो गावसोरबो हाजिरा मावनो ओंखारलांबाय। माबायदि सिफायलांदों नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ लोगोफोर। मानोना जोंनि जायगायाव दासिमबो मैदेरजों खस्थ' मोननांगौ जायो लोगोफोर। एखनबाथ' हरफामानि उन्दुनोनो मोना खायफा मानसिफोरा। आरो दैज्लाङावथ' सामफ्रामबो गोजोनै उन्दुनो मोनखाया। आरो माइ आबादफोरखौबो खहा खालामलाङो, जालाङो। दासिमबो खस्थ'आवनो दङ जोङो लोगोफोर, मा खालामनो। बेफोरनिफ्राय माला उदां जागोन आरो बारग'गोन जों रावबो बुंस' हाला लोगोफोर। जायखिजाया लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। जोबथारनायाव आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमहरनाय थाबावबाय। फैगोन भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय लोगोफोर, लाभ इउ अल।